आंनि खास प्रथम लोगोआनो आंखौ माबायदि खालामखो खोथा गैया बाथ्रा गैया गाज्रि मोननानै गावहा फैसा थाखा मोनबाय नालाय दिनै आं बायदि मानसिखौ थुख्लायनो नागिरदों बिसोर आंनि न'आव जायै लोङै उन्दुनानै लोंनानै जानानै बिसोरबायदि मानसिया दिनै आं बायदिखौ दिनै एसे दावगानायखौ नुनानैहाय आंखौ थुख्लायनो नागिरदों बिसोरो आंखौ इउज खालामदों नोंसोरो गावनि नांगौ टाइमाव नोंसोरो इउज खालामनानै आं बायदि आङो जेबो बुङा गोजौआव थाबाय थानाया गोजौआव हिसाब खालामग्रायासो हिसाब खालामगोन बेफोरखौ सानु खेमफ्राया दिनै गाबनाय मोनसे भिडिअ होदोंलाय आरोना थ' गोरोन्थिया मावबाय ओमफ्राय दा फेसबुकाव गोबां मानो बै मुलि फानग्रा माबा बेफारिया मा होनोमोनलाय रन्जय ना मा होनो बेजों बुवा बायदि बायदि बिराद मोजां मोजां खाथ्रा रिल्स भिडिअ बानायनानै हगारबाय मानि मानसिफोरखौ देखायथारनां बेजों आंखौ भाइराल खालामदों दा माखासे मानसिफ्रा भाइराल खालामनाय बायदि भिडिअ हगारबाय थादों दा फटक बेजोंनो रिल्स बानायनानै डलार खामायगोन आं फैसा खामायगोन आं होननानै गोबां रिल्स भिडिअफोर बानायबाय नाथाय साननै सानथामनि सिगां एफाबां इन्टारेस्ट इन्जय खालामनाया मोखां गोराया दिनैनि दिनाव मानो थख्रबखो नंमारगौ नङा होमबा जायफोर पपुलार इउटुबारफोर बा केटेगरि बा ब्लगारफोर नङा होमबा बैसोरबायदि बिथांमोनहा मोनसे फिसा दाय मावनानै जुदि सोरनिबा सायाव लायोब्ला बेखौ माबायदि रिएक्सन खालामो माखासे मानसिफ्रा नङा होमबा आरो जाय मानसिया सोरनिबा माबा मोनसे खामानि मावनानै होग्रा बा सोरनिबा माबा मोनसे खामानि नायनानै होबाय थाग्रा बैफोरबो जुदि माखासे मानसिफोरखौ अनसायजोबनो रोङाबा समान नायनो रोङाब्ला दायया बा गोरोन्थिया माब्ला जागोन नों हमदांनो हानाय नङा बेनिखायनो समान नोजोरै नायनांगौ समानै खालामनांगौ बेनिखायनो बासिख्ला खालामनायाबो थिग जाया दा नोंथाङा दिनैनि दिनाव मा बुंगोन नङा होमबा नोंथाङाथ' बुंदों माने आंखौ डाउनाव खालामनो नागिरदों आंखौ हाइड खालामनो नागिरदों आंखौहाय एकदमबारे माखासे मानसिफ्रा गाज्रि खालामनायनि बा गाज्रि जानायनि होननानै बुंदों आरोना थ' नोंथाङा जुदि गावखौनो जुदि एसे माबा गोजौआव थाङोब्ला बा लेभेल बारा दिन्थियोब्ला बे लेभेलाबो सोलियो आरोना सानसे गालिन होयो आरो गावखौ बांद्राय गोरों दिन्थिनायाबो सानसे हाखराव गोग्लैयो आरो सिखाव खामानियाबो मावबाय थानो हाया सानसे नङा सानसे हमजाखायो बयबो माखासे मानसिफ्रा जौ लोंबा थाल मोनजोबो होननानै बुङो नाथाय माखासे मानसिफ्रा सोरबा बुङो आं थाल मोनाहाय मा खालामफ्लाङो होननानै बुङो नाथाय खोथाया सैथोना नंखाय आं मोजाङै मिन्थिया खिन्थु आङो बैबाराव खनसे ना खननै आं साखिनायनायावहाय बा लोंनाय नायनायावहाय आं मोनदों गासिखौबो आं खेल मोनजोबदों थाल दंजोबो आं मा खालामबोदों बबे लामाजों फैदों आं गंफे लोंदों आं मा ओंख्रिजों जादों मा बाथोनजों जादों बाथोनजों लोंदों बेखौबो आं मिथिगौ नाथाय नोंथांमोनानो जुदि मिन्थिस्लाबैयावहाय लोंनानै फ्लाट जानायावहाय बेबायदि जाबाय होननानै बुंदों बेफोरथ' एसे गनायजाथावै बा बेखौ एसे खोनासंथावै बाथ्रा होननानै आं दिनैनि दिनाव बुंगोन आरो दिनैनि दिनाव आं थास' बिबार खादों दै लोगोफोर नोंथांमोना मा सानो नङा होमबा अनेक मानसिफ्रानो माने बेफोरबायदि आजिखालिनि सिख्लाफोरखौथाय बिदिनो बारग्लांबाय हां थख्रबबाय नङा होमबा मानो बेफोरबायदि जाजोबखो संसारालाय गावनि मान सनमान आरो गावनि माबाखौबो जेबो बुजिनो रोंला फिसायाबा सोरखौ मोनगोन हाबायाबा सोरजों जागोन सोरनि बिहामजो जाहैगोन सोरनि हिन्जाव जागोन हाबानि सिगांनो माखासे मानसिफ्राबो गोबां बायदि आथोनारि आजायग्रा बा आथोन गेलेग्रा बेबायदि गोबां दंसै आरोना थ' गाइसमोन आं मा बुंबावनो आं थास' बिबार खादों आं बेखौनो लाबोबाय नोंथांमोना एसे सिन्था खालामलाय बेफोर